back to our channel once again. Đây dương này Disney Town nào show cả với cái gì đây dương đi bên đây là cái gì đâu ạ? Chỉ match cả dương này với Disney ở đây shopping kalau nak tak sen đâu ạ? Sama chỉ đây dương đi bên đây là ô này. Cái mình còn đi cái gì này dương có thằng cái nào đấy? Tầm với mình thì là 2 ba. नेगासिनो ओमफ्राय जोंहा लोगोजों लोगोसे फैफाबाय थादों ना मा होनो निमान गथ'फ्रा अन्थाव बाथावनो सन्दा सन्दा गोजाबाय खाथियावसो होना गारिया नोङो आंगो माइनाव सिथ्लाखि ओमफ्राय जोङो नै बेंटलाव मोनफैबायमोन आङो ससे क्लिप्सफोरखौसो होबाय थादोंमोन नालाय मिक्स खालामनानै ओमफ्रायो ओरैनो थास्लायस्लायखाय सानाव बाथौ खेराइ रिजर्टआव बेरायनो फैबाय आरो जोङो जा नायलांबाय थादों आङो बेनो माने फार्स्ट टाइम आरोना बाथौ खेराइ रिजर्टआव फैनाया फाइनालि हायनो मोनबाय नोंसोरो ना जादों खुलुमबाय गासिबो माला फैनो मोननायनि थाखाय रोजा गोजोननाय थाबाय होनलाय माथो बुंगोन मेम'रिस ना नोंथांमोनाव जोंजों लोगोसे नायफालांबाय थानो आयै ब्लग होबाय ओमफ्राय ओंखारना नायनोसै जोहोलि एसे रिल्स फट'स लालायनोसै आरो माथो खामानि दंबावो जोंनालाय फाइनाल जोंहा नै थियेटारनि श' गैयिनि गेजेरजों बेरायनो फैबाय बेबो बेयाव जोंनि स्पेशल प्लेस बाथौ खेराइ रिजर्ट अ येस खोनाबायसो थादोंमोन बाट फैबाबो हाबफैनाय जाया स' दिनै नायनि मा दं नायनि दिनै ना मा होनो गो रिल्स बानायसोनो नांसोबायहाय Hi guys, नै नायलांदो गासिखौबो मबाइल मालिकआ बैथिंसो थाबाय आरोना गाइस नै सुइमिं पुल जि मोजांखा जों बेरायनो फैदों आरोना नायलांबाय थादों नोंथांमोना आयौ रिल्स बानायगासिनो नै आब'आ दिसा So guys, जों दा टयलेटआवसो दङ बिराद लेडिस टयलेट मा होनो जोङो हगारना फैदों एसे आं सहायनो हाला प्रेसार जासिगोन आरो मा होनो बाथौ खेराइ रिजर्टआव जोङो एबारसो फार्स्ट टाइम नालाय बिराद इन्जय खालामबाय स' बिराद मोजांबो नांबाय जों दायो थियेटारावसो फैदोंमोन नालाय ओमफ्राय दा सानावथ' जोंनि जेबो खामानि गैया बेनिखायनो मा होनो दसे बेरायनो फैबाय आरो भिजिट खालामफैबाय जे बाथौ खेराइ रिजर्टखौ स' वाव जास्ट वाव बाय बाय बाथौ खेराइ रिजर्ट थांसै नोंखौ नुबाय क'क्राझार ना माइ बे बुंनायाव क'क्राझारनि आं मिथिबावलासो स' बिराद मोजां नांबाय फायनानै ग्रिन भेलि धाबायाव ओंखाम जानानै थांसै दा हराव श' दंफिनो नालाय बेनिखायनो दायो जानानै थांसै थाब ओंखारबोफिनबाय जोङो जादोंमोन ओंखाम उखैजोब्बाय ना दा हरावबो श' दङ ओमफ्रायो श' दं नालाय जोङो थाबनो ओंखारफिनबाय ओमफ्राय दायो थांसै ओंखाम जानानै थांसै जोंहा समनि आंखाल होनलाय बे रेस्टुरेन्ट धाबा ग्रिन भेलि धाबायाव ओंखाम जाना थांसै नानिमोन जानोसै जोङो नै दा माथो सोलाबलाया आं जानायजों माथो सोलाबा लकेल चिकेन मटन ग्रेभि नायनो जारौ ग्रेभिया टेस्टि बिनिफ्राय थांनानै डाइरेक्ट श' खालामहैखानोसै आरोखि बिदिब्ला नायलांदो सोर होफैदो बेखौ आयै आदा हायलाय सोर होदों बेखौ सोर होदों नों नांगौनो गावनो थेंक इउ दे थेंक इउ स' माच भिडिअ लादों दै भिडिअ लादों थेंक इउ स' माच आदा रिंखां बरग'या Rosni, okay, nice. Rosni ada videos नुबाय थादोंमोन उल्थाव नै गाहां सोगारमाबो होफैलायबावबाय सोमबाय
왜 저기 너 가야? 나 어디 갔어? 엄마가 무슨 말이야? 얘네 나가 가리? 나. 문 닫아. नोंगौ आब' नोंबो मालायजों गोसोलायबा मेगन सायो आदाजों गोसोलायबाबो मेगन सायो गावथ' दा आंनो जाखाथारा आदा मोजां मोनलायनाय गोसोलायखौ मिथिखायो बिमा Sir salayo, nang salayo naman. Nang salayo? Ha? 가그건 Ay, buri ba mo namjibo mato. Ayo giro rotarin baila junai si mato. Ha, yun nang thala baina geliyo ayo. Bainayaw? Ha? Nang thala geliyo bainayaw? 그래 Ayo, ang gino karbai. ओमफ्राय आरो नेक्स्ट बेलेग जायगायाव फैनानै साननै श'आ बन्द' जाना होदों बेवहाय जोङो आरो खैराबारियाव मेलाबो नायफैबाय आरो Kakapay! After long time आङो याव खनसे गोदो गाखांखाबाय मेगन गोमो मोनो माबा बोरैबा जाबाय माथो जि मोजां रुमनिफ्राय हगारबाथाय ब्लग लागोन र' होननानै थाङो नाथाय थांनानै मोनहैबा ससे लाभ लानानै उनाव बावनासो थायो आरो स' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय